पानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे साग्लिजार गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि फुंनिफ्राय जागायनानै गेवलां मेल लानानै मोजां मोनसे सावरायमेलनि गेजेरजों बे हाबाफारिखौ खुंदों आरो बिथांमोना फुंनि समाव बिथांमोना फिरफिला बेरायदों दा बिनि उनाव मुसुखा मुंख्लंफोरनि मुसुखायाव बिथांमोना बिबार बावदों दा बिनि उनाव बड'फानि मुसुखायाव बिबार बावदों आरो बेजों लोगोसे बिथांमोना फुंबिलिनि समाव साइकेल रेलि मोनसे एवारनेसनि हाबाफारि लादों आरो बेजों लोगोसे बिथांमोना मोनसे सावरायमेल दिनै गायसनथाय सानजों लोब्बा लाखिना गोथार मोनसे सावरायमेल लादों बे सावरायमेलनि गेजेरजों बिथांमोना दख'रानि ओनसोलाव थानाय गासैबो रायजो राजाखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार सान जिथु 58थि गायसनथाय साननि गाहाम हामलायनायखौ बिथांमोना जासिहरदों आरो बे हाबाफारियावनो दिनै गोबां बिथिंखौ सावरायनाय जादों समाज जौगानायनि बाथ्रा सावरायनाय जादों सोलोंथाइनि बाथ्रा सावरायनाय जादों आरो बे ओनसोलखौ जौगाहोनांगौनि थाखाय समाज बेबस्था गामि आफाद धोरोम आफाद गासैबो बिथिङाव माबोरै खामानि मावो बेफोर गासैबो बिथिङाव दिनै मोनसे सावरायमेल गोथारै मोजां मोनसे हाबाफारि जानानै थांदों दिनै नुनो मोनदों जिहेतु दावगालांगासिनो दङ फरायसाफ्रा फारसेथिं आरो फावसयदोंबो माखासे गाज्रि बेसाद बाहायनायनि थाखाय बिनि मा साजेसन हागोन बेथ' थार बाथ्रा जे जोंनि फरायसाफोरा दिनैनि लाइमोनफोरा दिनैनि फरायसानि निउ जेनेरेसना गोबां बिथिङाव जौगालांबाय दा गोबां टप लेभेलनि फरायसाफोर जोंनि गेजेरनिफ्राय ओंखारदों गोबां मेरिट फरायसा जोंनिफ्राय ओंखारलांदों दा दिनै मेट्रिक आनजाद लिरदों आरो दिनैनि मेट्रिक आनजाद लिरगिरि मोजां फरायसाखौ लानानै गासैबो फरायसाफोरखौ आं दिनै गाहाम हामलायथिखौ आं बे मिडियानि गेजेरजों जासिहरदों दा बेनो बाथ्राया जे गोबां समाव जोंनिफ्राय मोजां फरायसा उजिदों दा बेजों लोगोसे बेराफारसेथि आरो माखासे थासारियाव फरायसाफोरा माखासे गाज्रि थासारियाव लोब्बा थानांगौ जायनि थाखाय बिथांमोननि फरायनायनि माखासे परिबेसा गैया जालांदों आरो माखासे समाव बिथांमोना गाज्रि संग लोगो मोनदों जायनि थाखाय बिथांमोना डिमरेलाइज जादों बै गाज्रि लोगोफोरजों थानानै आरो बिनि थाखाय बिथांमोना गावनि जि थांखि गावनि जि नोजोर गावनि जि एम टारगेट लादों बै टारगेटनिफ्राय एसेबाबो जानगाराव थानांगौनि माखासे परिबेसा फैदों आरो बिनि थाखाय आं खावलायगोन बे फरायसाफोरखौ जायफोरा फरायबाय थादों बिथांमोनखौ जाहाथे स्ट्रेट फरवार्ड थानो थाखाय खावलायदों जाहाथे जाय फरायसाफोरा मोजां थुलुंगा होनो हायो जाय लोगोजों थायोबा बिनि फरायनायाव बिनि जिउ दानाय आरो बिनि फैबाय थानाय समनि मोजां मोनसे लामा हान्थिनायाव मदद आरो सहाय सहजुग जायो बेफोरबायदि जाहाथे लोगोजों थानानै गावनि सोलोंथाइखौ लांबाय थायो आं बेखौ खावलायगोन नैबे साग्लिजार ओनसोला खोब गोग्लैसोनाय ओनसोल बेयाव मोनसे फरायसालिनि गोनांथि बेखौ लानानै दिनै रायजोफोरा गोबां डिमान्ड खालामदों नाथाय बिथांमोना आसा खालामदों जिथु गोरोबथानि 6.2 बे बिथांमोना बिनि थाखाय सरकारा खामानि मावबाय थादों आरो जोंहा मिजिंथिनाय दङ आरो थाबैनो बे जिखिनि 6.3 बिनि गेजेरजों स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन खालामनाय बे हाबाफारिया जानो थांगासिनो दङ थाबैनो बिथांमोनाबो गासैबो बिथिंखौ नायनानै खालामगोन आरो जोंहाबो फोथायनाय दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि सायाव प्रेसार होबाय थादों खामानि मावबाय थादों आरो बिनि थाखाय गासैबो रायजो राजाया बिनि सायाव फोथायनाय लाखिनायनि थाखाय आं खावलायहरो बिनि एक्जेक्ट डेटखौथ' जों बुंनो हानाय नङा मथथे थाबैनो जानायनि सम्भाबना थागोन आरो बिनि थाखाय खामानि मावबाय थानाय जादों बे समाव गिबियावनो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि 58थि गायसननाय सानाव साफ्रोमबो बर' माहारि आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनिफ्राय लानानै इउनिटसिम साफ्रोमबो बिबानगिरि आथिखालनि बिबानगिरि आरो बारग'लांनाय बिबानगिरि गेदेमा बिथांमोनखौ आङो बे समाव पानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै रोजा साबायखर बावहरदों लोगोसे गाहाम हामलायनाय आं बावहरदों आरो आङो जाय बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादखौ गायसननानै दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि मोनसे गोख्रों फरायसा आफाद बर' हारियाव दानानै होलांबाय गेदेमा बिथांमोननि जिउमानि सोरगोआरि जिउमानि अराया लोगोनि थाखाय आं बे समाव आर'ज गाबहरबाय जोङो बे समाव पानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै 58थि गायसननाय सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै सुबुं सांग्रांथि जि गोलाव साइकेल हान्जा सुरनाय हाबाफारि जोङो बेवहाय लाबाय बेवहाय गामिनि रायजो राजा बिथांमोना लैहोर बाहागो लानानै जोंनि साइकेल हान्जा सुरनाय हाबाफारिखौ जाफुंसार खालामबाय बिनि थाखाय आं बिथांमोननिसिमबो बे समाव रोजा साबायखर बावहरबाय